बुहुर दं बुहुर बैयाव नाय दे मोजां नायबाय था सिदा नायबाय था नुजाबोगोन बे गुफुर गारनानै नायल' मोजां नाय औ नै गुफुर नुजाहांबाय दा हौनो मोजां नाय लोगोफोर मोजां नाय नै बै हनै बोले हनै नै हनै थाबायलागासिनो हनै दा गाजा बोरै थांनो नंलै ओरमावलाय बुहुरानो दङ आवसे मैले होनो आं थांनो गिबायलै र' नै बुरा अखा खि अखा मा जाबावनांगौलै संसारालाय नायलाय मोसागासिनो जोङो नुबाय मिथि खारनायनि जाहैदों मिथिंगाजों माबा दाइभर्स जानायनि मोसादों आसोला अखा नुबाय बुरा हंनो हनै गारिया हंनो दामफारा देन्जार अखा खोरोमदों आवसे ये क्या है ये उधर देखो अखा नै जोंनि दाबाया बेनो रायजोफोर नै मोनानि माबा जाबाय बियो 11:30 जाबाय ज़्यादा उधर देखो पहले हगार जाव लोमजोब्बाय नै मावसे बाद्रुमा जोंनिया बोननो हासिनासै आङो र' आं रुमाव फैबाय लोगोफोर रुमाव खारबाय आङो आथिं सुदों नै लोमजोब्बाय नैबो हासिनासै ओमफ्राय आङो हासिनासै आं नै लागायबायलां बुननो मासिनो अखाल' सयथिबो नै लोमजोबबायसै जोंनि बङाइआबो चिराङाबो क'क्राझारा लोमबाय टाउना जाला नायलाय खालि अखा 11:30 जाबाय बेबायदि टाइमावल' हायो अखायाबो मासथिनो नायलाय दामफारा गंनै दंबावो लोमजोब्बाय नै जोंनि सुब्रियाबो बाद्रुमा नै आहा गुड नाइट लोगोफोर नै मोनानि 12था जानोसै 11:30 जाबाय अखाया द्राम हागासिनो खोरोमगासिनो आं भिडिअ बानायगासिनो रायजोफोर बेखौ मिथिगौ बेखौ मा जिनिस बियो बुजाबनायफोर द्रामल' हादों मावसे खोरोमदोंबो नै अरथिंबा लागा बुहुरबो ओंखारो दै बै खनायाव नायबाय था नोंसो ओंखारगोन दानो बुहुर बै खनायाव अरजों गासिबो दहाय आरो दा मोजां नाय मोजां नै ओंखारहां जाबाय नै बुहुरा अखाबो खोरोमगासिनो नै गैला बङाइआबो लोमजोबसिगोन नामा क'क्राझार बायदि बङाइआबो लोमजोबसिगोन नामासै नुबाय नायदो नै बुहुरा फैसिगौ बुहुर